खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 135टी दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि थाखाय साखाफारा आसामनि गेलेमु बिफाना 135टी एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड काप जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारासै। फैगासिनो थानाय दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ लानानै भारतीय रौनिया बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफ्रा मैया आसामनि गेलेमु बिफाननि मन्त्रि बिश्वजित दैमारिखौ लोगो हमदों आरो गुवारै सावरायदों। बे मेलाव जेनेरेल मेजर दिनेश कुमार सिंह, लेङाइ मासिगिरि DCOC मेजर जेनेरेल रहिन बाबा, रेड हर्न्स डिभिजन ब्रिगेडियर अनुपम शर्मा आरो कर्नेल सिद्धार्थ सिंह दुरान्ड काप गुवाहाटीनि बिथांमोना बाहागो लायो। NTPC बङाइगावआव क'क्राझारनि दैमा सेरनि गामिफोरनि थाखाय गंथाम नाव एम्बुलेन्स बेखेवदों। क'क्राझार जिल्लानि सालाखाथियाव थानाय NTPC बङाइगावनि बाख्नायथाव हाबाफारि होननानै बुंनांगोन। CSR फान्डनि गेजेरजों NTPC बङाइगावआ धुबुरी सिमाजों नांजाबनाय क'क्राझार जिल्लानि दैबानाजों गाग्लोबजानाय सर आरो दैमा सेराव थानाय गामिफोरनो सावस्रि सिबिथाय होनो थाखाय गंथाम नाव एम्बुलेन्स बेखेवदों। बे नाव एम्बुलेन्सखौ BTCनि मावफुं सोद्रोमा देहा आरो नखर अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, BTCनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म, BTCनि सावस्रि बिफाननि बिथोनगिरि नीलु ब्रह्म, NTPC बिबानगिरिफोर आरो सावस्रि बिफाननि थान्दैफोर आरो जायगानि थागिबिफोरनि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो। BTC सोरखार आरो सावस्रि सिबिथाय बिथोनगिरि BTCनि हेफाजाबजों मावफुंजानाय 20 लाख रांनि बे मावथांखिया गोनांथार मुलिफोर, इमारजेन्सि जोथोन लानाय, बिमा आरो गथ'फोरनि सावस्रि, भेक्सिन होनाय आरो देहा फाहामथायफोरखौ गोजान गामिफोराव सहैगोन। जर'खायै दैबानानि समाव बेनि थांखिखौ बिथा खालामनानै बेखेवो। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जाफुंसार खालामनांगौनि दाबिजों रायजोसभानि मासिगिरिखौ लोगो हमदों। मैया सानजौफु 12:30 रिंगायाव भारतनि लोगो हादोरगिरि रायजोसभानि मासिगिरि श्री Btr राधाकृष्ण बिथांखौ लोगो हमना BTR गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो थाबैनो 125टी संबिजिरारि सोदांनाय बिलखौ लाबोनांगौनि आयदाखौ लानानै भारतनि संसदआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, रायजोसभानि MP प्रमद बर', लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथांमोननि मोनसे हान्जाया लोगो हमनानै गोथौ आरो गुवारै सावरायो। अरुणाचलाव गिख्रंथाव हा गिसिखानायाव आसामनि सासे लाइमोननि जिउ खहा। थैनाय लाइमोननि मुङा अनुपम राभा। मिथिनो मोननाय बायदिब्ला लामा बानायनायाव एक्सकेभेटर सालायग्रा महरै खामानि मावनाय अनुपम राभाखौ अन्थाइआ होसिननायाव जिउ गोमायो। अनुपम राभानि न'आ बक बनगावआवमोन। क'क्राझार जिल्ला खुंथाया गोबां गामिफोराव दैबानानि सांग्रांथि जथुम खुंदों। क'क्राझार जिल्ला खुंथाया रामफल बिल, आटियाबारि आरो गुवाबारिजों लोगोसे गोबां दैबानाजों साग्लोबजानाय गामिफोराव दैबानानि थियारि, रैखाथि आरो रिलिफनि सायाव सांग्रांथि जथुम खुंदों। सांग्रांथि मेलनि गेजेरजों मावख'गिरिफ्रा गामियारिफोरखौ सांग्रांथि राहा, हरखाब राहा लानाय, खैफोद गोनां राहा लानाय, खैफोद गैयै जायगायाव ओंखारनाय राहा आरो दैबानानि समाव खुंथायजों थि समाव गोरोबलायनायनि गोनांथिनि सायाव सांग्रांथि होयो। बे हाबाफारिनि थांखिया सोलिबाय थानाय दैज्लां बोथोराव दैबानाजों सोमोन्दो थानाय जायखिजाया जाब्रबथायनि थाखाय साखाफारा जानायखौ गोख्रों खालामनाय आरो थाबैनो राहा लानाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आयदाखौ लानानै लाइमोन गेलेगिरिफोरनि जौगाखांनाय आरो बिसोरनि इयुन जिउ राहा दानो हानाय नोजोर आरो थांखिजों रामफल बिल दख'रा एबसुआ 6थि 13 बोसोर सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ मैयानिफ्राय रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफल बिलाव जागायबाय। हाबाफारि बादियै मैयानि जागायनाय समाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारिया। बिथांजों लोगोसे बाहागो लायो जिल्ला आफादनि फारियै गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि बिनय मोसाहारि, बुंथिगिरि मोगथां बसुमतारी आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन नार्जारी बिथांमोना। हाबाफारियावनो गुबुन गुबुन आफाद नांजाब आफादनि दैदेनगिरि दख'रा आरो दालाइसा आफादनि
बिबानगिरिफोर, सानसुमै रायजो राजा, फोरोंगिरि, फरायसा बिथांमोनाबो मेहेर गोनाङै बाहागो लानायाव जानानै थाङो। बे समाव मोनसे गोग्गाथाव खौरां, बर' फिल्मनि एक्शन डिरेक्टर सोमखोर नार्जारिया सुपारस्टार रजनीकान्तजों साउथ इन्डियानि सावथुन जेलार 2 फिल्माव खामानि मावगासिनो दं। मख'नो गोनांदि जोंनि बर' सावथुन मुलुगनि महरगिरि सोमखोर नार्जारि बिथाङा गावजों लोगोसे भारत हादरनि गुबुन गुबुन हारिनि जौगानाय सावथुन मुलुगफोराव जोंनि बर' लाइमोन महरगिरिफोरखौ लांनानै खामानि मावनो आरो मावहोनो हानाय जाबाय। बेयो जोंनि बर' हारि आरो बर' सावथुन मुलुगनि देरगाथाव बाथ्रा होननानै बर' सावथुन मुलुगनि सावथुन दिहुनगिरि दिथागिरि सपन कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जेलार 2 सावथुनाव सोमखोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। जेलार 2 सावथुना 2026नि जोबनायथिं ओंखारहैनो हागौ होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव साख्रि होनायनि सायाव माखासे सोंथि दिखांदों। बावैसो सिगां खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर'नि समनि साख्रि होनाया इलिगेल बा मोननाय नङा। फाइनान्सियेल गनायथि दङब्ला मानो दान बान्था मोनाखै? गेस्ट हाउसआव सिगाङाव केजुएल आरो फिक्स पेआव मावनायफोरनिया दा पार्मानेन्ट जासिगोन। बेनि अनगायैबो सोंथि दिखांदों हाग्रामा महिलारिया, बड'लेण्ड सोरनो नाङा? मोनबा आंनोबो बड'लेण्ड नांगौ। आं बुंदों नामा बड'लेण्ड नाङा होनना? सोरबा बड'लेण्ड लाबोब्ला आं थाया होनगोन नामा? बेफोर सोंथिखौ खालामदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। बोथोरारि बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि थाखाय सांग्रांथि होदों, जेराव दासान्दि दसेनो सान्दुं, दसेनो गोबां थाद'नाय गैयै अखा रोजा हानायखौ एबा रोजायै अखा हानायखौ नुनो मोनगासिनो आरो गोबां जायगायाव दैबानानि थासारिखौ नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बोथोरारि बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव अखा हागोननि एबा अखा हानायनि थाखाय सांग्रांथि होदों, जेराव मोनब्रै जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो तामुलपुराव रेड एलार्ट फोसावनाय जादों। मावख'गिरिफ्रा नोगोरारिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों, मानोना गोबां ओनसोलफोराव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि सम्भाबना दं। माखासे जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्टबो फोसावनाय जादों, जाय गोबां अखा हागोननि जाथावनाखौ दिन्थियो। जुनियायै दैबाना बोथोरजों सोमोन्दो थानाय खैफोद गोनां ओनसोलफोराव सुबुंफोरखौ सांग्रां थानो आरो रैखाथि बिथोनफोरखौ मानिनो थाखाय बोसोन होनाय जादों। क'क्राझाराव फिन आरोबाव इनायै सासे सुबुंनि बुथारनाय थासारियाव गोथै सह बोखांनो मोन्दों, जेराव क'क्राझारनि गसाइगावआव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो मोन्दों। गोथै सहखौ कुसुगावनि 27 नं हादोरारि राजा लामायाव मोन्दों। गोथै सहआ सानफान रेन्जनि हाग्रा मावख'नि खाथियाव दङमोन। गोथै सहखौ लंथं थासारियाव मोननाय जादों। पुलिसआ लामा जाब्रबथायाव थैदों होनना सन्देह खालामदोंब्लाबो नाथाय खायसे सुबुङा फाव फान्दायनानै बुथारदों होनना सन्देह खालामदों। थैनाय सुबुंनि बैसोआ 40 आरो 42 बोसोरनि जागोन होनना फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ट पुलिसआ सासे मटर साइकेल सिखावखौ हमदों। मानिकपुरनि 32 बोसोर बैसोनि अमर रायखौ खावनाय AS01 BH4583 नम्बरनि हिर' स्प्लेन्डार बाइकजों लोगोसे पुलिसआ सिखावखौ हमनो हायो। मटर साइकेलखौ बनगाव फोथार खाथिनिफ्राय खावदोंमोन होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।